আজি আমি ক্রিসমাস পালন কৰি আছো আৰু ক্রিসমাস বেসিক্যালি সেলিব্রেট কৰা হয় জিজাস ক্রাইস্ট দ্য বার্থ অফ জিজাস ক্রাইস্ট যীশু খ্ৰীষ্টই জন্ম হৈছিল আমাৰ সকলো জনজাতিৰ কাৰণে সকলো মানুহৰ কাৰণে সকলো মানুহক ৰাস্তা দেখুৱাবৰ কাৰণে জন্ম হৈছিল সো উই আৰ অলসো সেলিব্রেটিং দিস ক্রিসমাস ফেস্টিভ এন্ড we would like to give a message আমি মেসেজ দিব খোজো যি ধৰণে জিজাস ক্রাইস্ট পথ দেখুৱাই গৈছিলে যি ধৰণে জিজাস ক্রাইস্ট মৰম ভালপোৱা স্নেহ মিলা প্ৰীতিৰ পথ দেখুৱাই গৈছে সেই পথত যদি আমি সকলোৱে থাকিব পাৰোঁ তেতিয়াহ'লে আমাৰ অসম আমাৰ ভাৰতবৰ্ষ আমাৰ গোটেই পৃথিৱী এখন সুন্দৰ ঠাই হৈ পৰিব য'ত নেকি মাত্ৰ মৰম ভালপোৱা স্নেহ আৰু সকলো মিলা প্ৰীতিৰে থাকিব পাৰি উপলক্ষে অসমৰ সকলো ধৰ্মাৱলম্বী লোক সকলোকে মই এজন খ্ৰীষ্টান ব্যক্তি হিচাপে সকলোকে মোৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা জনালোঁ আৰু আজি আমি যিমান খ্ৰীষ্টান লোক আছোঁ এই অসমৰ সকলো ধৰ্ম জাতি সকলোৱে যেন মিলা প্ৰীতিৰে বাস কৰিব পাৰে জীৱন ধাৰণ কৰিব পাৰে তাৰ বাবে আমি শুভেচ্ছা জনালোঁ আশা কৰোঁ এই মিলা প্ৰীতিয়ে আমাৰ স্থায়ী হৈ থাকে এইটোৱে আমি আশা কৰি আজিৰ এই জন্মদিনত সকলোকে শুভেচ্ছা যাচিলোঁ এই প্ৰশ্নৰ উত্তৰত মই ইয়াকে কওঁ কি আমাৰ প্ৰত্যেকৰে বা উঠি অহা যুৱক যুৱতীসকলে নিজৰ শৃংখলা সততা ন্যায়পৰায়ণতা হয় মই ইয়াকে কামনা কৰোঁ আৰু আজিৰ ফূৰ্তি কৰিব লাগে কিন্তু অনুশাসনৰ মাধ্যমেৰে যেন তেওঁলোকে সকলোৱে ফূৰ্তি কৰে ডাঙৰ সৰু সকলোকে সন্মান যি ৰীতি নীতি আছে আমাৰ সেই হিচাপে যেন সন্মান কৰি তেওঁলোকে আজিৰ উৎসৱটো পালন কৰে যেন এয়ে মই মোৰ ফালৰ পৰা এটা শুভেচ্ছা আগবঢ়ালোঁ गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एंड रिसार्च सेंटर प्राइवेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ
आथिखालसिमाव गियान स्रोताव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrods.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।